लोगोफोर दिनै जोङो थाइजौ जानो नागिरबाय आरोना नै थाइजौ लेमगासिनो दङ जायनि संख्रि सिनिबो होगोन सिनिबो लाबोखाबाय संख्रिबो लाबोखाबाय एजे नै हबाय आरोना माखासे बरियानो हगासिनो दङ नै ओमफ्राय नै जोंनि गुलुमुलुआ ओइ नै रागार रागार होबाय आरोना लोगोफोर बोथोरा ओरैबायदि गरम जादों नै मा बुंनो लोगोफोरजों ख्लाबलायनानै दङ दा जानाय नङा बिदिजों नायलांबाय थादो लोगोफोर गोथावनो जानोसै स' लोगोफोर फाइनालि जाबाय नै सुनुआ जोंना जाबाय नै रेडि आरोना यामी यामी टेस्टी टेस्टी दै लोगोफोर दे सुनु जालाय गोथाव औ गाइस नै टेस्टी टेस्टी गोथाव सुनु बरिया दे जा ओइ थाम्फै फैदों बरिया स' लोगोफोर जानोसै नै रोबोनालै लोगोफोर Yummy, yummy. Tasty, tasty. Hi guys, you okay, man? Taiju जादों. Taiju जादों. Ôi. Này लोगोफोर. Tasty. Ada kali. Awesome kan लोगोफोर गरम बोथोराव गोखै जानाय प्लास दैमायाव दुगैनाय बेफोरबायदि सुख सान्थि आरो जेरावबो गैलाना लोगोफोर नायलांबाय था बरिया जागासिनो दं आरोना स' गाइस फाइनालि नै जाखांबायानो गैलानो एसेल'सै टेस्टी टेस्टी लोगोफोर सुनु आरो हबावना होनसै हा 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 क्या ही बोलूं हरनो हाला गाइसमोन ग्लब ग्लब मनोबायसो ओरैबाबो हखानायसो नालाय मिहि मिहि मिजि मिजि हखानायसो नालाय ग्लब ग्लब मनोबानो जायो आरो लोगोफोर स' लोगोफोर दिनै भिडिअ एसेबांनोमोन स' नोंथांमोना नायना मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामदो आरोना लोगोफोर स' नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनगोन बाय बाय